1 number Simna constituency ni MDC Robindra Deborma tui khorkhori rinani bagai thangai naikha Chaudhary BC Katashara Kami जों सिमना एलाकानि इनियाखैबा हेजामारादि ब्लकनि बिसिङाव क्लाइजाक शरद चौधरी बिसि अमो बेलाय कतर बिसि दुइटा बिसि प्राय अरक गोबांमा पपुलेशन आबन बिसिङाव जों तिनि कायसा आमचायाव फायलायजाक अमो अंखा काटासरा होनमनो अ तुइसा इनियाखैबा जों बुसु तुइसाफा बुसुलुं आगा बुसु तुइसाफानि मानता का अरो बिसि ब्रुम ब्रुम न ओ तुई और बान करिनि बागै बरक थिमतो तुई और मायानि बागै माइरक थिमतो बोरिमिया गतिनि चिनि चेयारमैन ताइचिनि मेंबार्स रक ताइचिनि लीडर्स रक सागा म किजा नायथां बायजने अमो बेलाय खेनो वाना मा सिंजा अमा किसिसासि म बिसिया गावबनो जों ताक्लायनि सिमि ताबुक आबोतो म वातिनि मलो जों अमनो माइ बोरि मानद्रुप खायनाय जों बान रसिनाय अब अलरेडी और जे जानांगमोन एबर रेडी खालायखा गा अमो हाय खालायै जों बुसकांनि सालो हासे हापांनो बिसेसकै चिनि वाटार रिसोर्स डिपार्टमेंट ताइचिनि मिनिस्टार सह बीडीओ एसडीएम रक सह खाय जों म विजिट खायनाय अमो थिनांगो अनेक नष्ट ngैमानो जेरै ताबुंनो थिखायनार मै हांखाय अब बेलायखान आं तिनि साकसांना आं तंथगो आंनि टाउन बागै आं म नुफायै आं म साइमा हाजम गाहाम खालायै ठीक अमो रमनि जानुवारि फेब्रुवारिनि सिमिना अमनो सामखायना नांगौ और खालायखा हांखाय और हजार फैमिली 100-200 हजार फैमिली न अमो बांचिनाय अ तुई यांग असर नि ब्रह्मकुंडु नि यांग तावना पुथिया बिल एकदम पूरा बांग्लादेश खैमानो अ तुई आसक थांनाय तुई अ तुई बेलाय तुई गो थांमो एबं तुईबो खूब गाहाम और अ तुईबाय न और गोबांमा और मैखितों थाइगितों रक मगदाम रक मसर रक माने साइथांगा त्रिपुराव मैखितों थाइगितों ग अंतत चिनि अ सिमनाबो कायसा बेलाय बुंगोन आं गोबांमा चिनि और चिनि सिक्ला रक साइमा माने मते अ तुइसा किनारो न मैखितों थाइगितों खायै ताबु गोबांनि और ताव ग्रीन हाउस जानाय बनो ग्रीन हाउस खाय चारा रक गोबांमा खायजाक दङ अबनि साकावनो बरक सामुं तांगै गोबांमा फेमिलि और बांसि तमर सुनगो अबनो जों बा बदिनिसिम कामचांनाय सोमबार नक सोमबारनि काम सेंसिदि अबनो पर ताक्र जतन चारा रक आलि रक खिगलाय जाखायदबा गाय बरक अबबाय अतुइबे माइबरि मानायता अमायके जों ताइबो ताइ तीनटा जागा प्रोजेक्ट दङ अ तुइसानि साकावनो अबनो जों ताव थाङै नायलायनाय हामबाय।